रिपोर्टर बिथांनिसिम आंखौ मानबावनाय थाबाय ओनसोलनि मिरुनि बोसोनगिरिबाबो जोंनि आनसलिकआव माने गिदिंनानै माने मानसि लेंहैनाय सोरनोबा माने थाइसे थाइनै रां बुथुमनानै नैबे मावबादाखौ मावफुंनायाव बिराद माने खस्थ' खालामदों माने मानबावनो थाखाय खावलायबाय आखाइ खमना रायजोफोर खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौ खनसे बरायफैनाय थाबाय आं नोंथांमोननो दिनै मोनसे भिडिअ देखायनो थाखाय आखायाव लादों आरोना जोंहा नैबे गुवाहाटी नेहरू स्टेडियामाव मोनसे मेगा बागुरुम्बा वेब माने मेगा बागुरुम्बा दोहौ होनो मोनसे देखायनो मोसानाय दिन्थिफुंनो थाखाय मोनसे आखायाव लादों आरोना बेखौनो नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानांगौ आरोना थ' बेखौनो ओमफ्राय जोंनि नैबे धेमाजि डिस्ट्रिक्ट बा गगामुख हालामनिफ्राय माबायदि साखा फारा जादों थांनो थाखाय ओमफ्राय माबायदि लाहार फाहार जादों बेखौ दिनैनिफ्राय स्टार्टिं खालामनो नागिरदों आरोना बेखौनो नोंथांमोनखौ एसे जोंनि जायगानिफ्राय माबायदि लाहार फाहार खालामनाय बेखौ नोंथांमोननो देखायनो थाखाय आं आखायाव लाबाय आरोना नोंथांमोनखौ नायलांबानो जाबाय बेजों लोगोसे बबे डिस्ट्रिक्टआव माबायदि लाहार फाहार जादों एसे कमेन्ट खालामना खोन्थाबानो जाबाय ना जोंनि डिस्ट्रिक्टखौबो जोंनि गगामुख हालामनिखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनानै खोन्थानोसै आरोना नोंथांमोनाबो एसे आंनो खोन्थाबानो जाबाय कमेन्ट खालामनानै आरो आं जोंनि जायगानिखौ देखायनोसै नङा होमबा नायलांबानो जाबाय नोंथांमोनाबो हाबाफारिखौ जों बेखेवनो आखायाव लासिगोन बेनिखायनो साबायखर थाबाय बेजों लोगोसेनो बिथांखौबो जोंनि आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायबाय आखाइ खमना रायजो साबायखर थाबाय आफादनि जाना गुरै खावलायबाय आखाइ खमना रायजो साबायखर थाबाय बे समावनो लोगोसे जोङो सिनायथि होनो सानदों दौनि रामसियारि कालचारेल सेक्रेटारि गोगामुख आनसलिक आबसु बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय गोजोन्थों लोगोसे जोंनिनो हालामनिनो बिक्रम बसुमतारी बिथाङा धेमाजि जिल्ला हारिमु आफादनि दायो नेहाथारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय आफादगिरि सरि बेजों लोगोसेनो दिनै जोंनि मानगोनां लंकेश्वर बसुमतारी बिथां नीलाचरण बसुमतारी बिथां भद्रेश्वर बसुमतारी बिथांमोन लोगोसे जोंनि मोसागिरि हान्जा नोंथांमोन जा दिनै जाबायदि नोंथांमोना गाजा गोमजायाव ओंखारबोदों बेयाव जाहाथे नोंथांमोना मोजाङै मोजां मोसानानै जेरै जेसेबां टारगेट होदो बे टारगेटखौ फिलाप खालाम बर' हारि हिसाबै बेबायदि दख'ना गाननानै बेबायदि बागुरुम्बाजों मोसायो होननानै मोनसे देखायनानै जाहाथे जोंनि हारिखौ मोनसे गोग्गानो जोंखौ लामा होयो बेनि थाखाय बिसानि मानगोनां आब' लंकेश्वर आब'खौबो बे समाव बिबुंथि लाखिनो आंखौ बोसोन होनायखौ दा मुला गोलावै आं जेबो बुंलिया गमायैनो आङो धेमाजि जिल्लानि नैबे हारिमु आफादनि आङो बोसोनगिरि आंनि मुङा जाबाय लंकेश्वर बसुमतारी आरो बेनिफ्राय दा जिथु सभापति अर्थात लेङाइ आफादगिरि हिसाबै जाबायदि बोसोन होबोदों बे बोसोनखौ गमामायैनो फालिनानै गोसो होनानै गसाइखौबो मोजाङै मोजां हेफाजाब लाखिनांगोन जाथिखौ सिनायथि होनोब्ला जोङो निफ्राय लानानै जाहाथे जोबजासिम नोंथांमोना मोजाङै मोजां बाहागो लानानै बेनि जाफुंसार हाबाफारिखौ मावफुंनो हायो बेखौनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खावलायनाय थानानै एसेयावनो आंनि सुंद' बिबुंथिखौ फोजोबबाय मान बावनो थाखाय खावलायबाय आखाइ खमना रायजोफोर सासे दंबावो समायना नार्जिखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायबाय गोजोन्थों बे मावबादाखौ बिथांमोना दिनैनिखौ दैदेनसिगोन आरो दा जियानो जा बिथां सानैखौ दिनैनि हाबाफारिखौ दैदेनलांनो थाखाय खावलायबाय आरो आलासि गिबि हिसाबै मोसाग्लांनाय नङा होमबा थ' मोसाग्लांनायखौ नागिरदो बयबो मिथिखायो नङा होमबा मोसाग्लांनाया माबायदि जायो थेवबो जोंनि जायगायाव जोंनि गगामुख एरियायाव माबायदि नायदो नङा होमबा
सायख'गिरिफोरा बिसोरो सानैया एसे नोजोर होदो सोरबायदिखौ एक्सट्रा टिम बानायनो ए ग्रुप बि ग्रुप बानायनांसिगोन रेडि दा ए ग्रुपआव थानो दे दामनाय मोसानायाथ' फ्राय रोंखागौआनो नङा होमबा बेखौ माने ओरैनो जान्जि सिफायनाय ना मा होनो बिदिल' थेवबो माने जमाय खनसेनि मोसायोब्ला माने गोनो गोथो जायो नालाय एडजास्ट जानांगौ बयनाबो थ' बेनिखायनो माने सोलोंनाय जादों आरो ना बिसोर दसे जिरायथ' साइड मोनसेया दे बिसोर साइडआ जिरायथ' जायगाखौ सोलायनाङा आरो पजिसन बानायफिननायाव बिराद टाइम लायो नालाय जोङो जिथु टाइमानो गैया नोंसोरो कन्टिनिउ खेबसे लाबोगोन कन्टिनिउ खनसे लाखानानै बिसोरखौ खेबसे नायबावगोन बेनिफ्राय जोङो टिमखौ सेलेक्ट खालामगोन दिनैनि फार्स्ट टाइमनि अपेनिं हाबाफारियाव जोंहा आबौआबो दंफैयो थ' आबौआ मा बुङो खोनासंदो नङा होमब्ला दिनैनि हाबाफारिया बोरै जायाखै साक्सेसफुल जागोन ना जायाखै बा जादों ना जायाखै जोंथ' मिथिला कालसारेलखौ जों बारा ओंखारनायबो जाया नालाय थ' बिथांमोना मिथिगौ गिबियाव दुबाय बिथांनिसिम मान बावनाय थाग्रोबाय जों दिनै मावबादा हिसाबै जाबायदि हाबाफारि लादों दुलाराय बिटिसि आरो बिटिआरनि बायजोआव थानाय धेमाजि जिल्लानिफ्राय जों जाबायदि बिथोन मोनदों दिनै बर'नि कृष्टि अर्थात बर' कालसारखौ गभर्नमेन्टनि हांख्रायनाय बायदियै जों दिनैनिफ्राय स्टार्ट खालामजेनबाय जोङो नारा नाथारिबाबो जाफुंहोगोन होननानै आसा फारिनाय थाबाय आरो जाबायदि हांख्रायदों जोङो मोसाखावरि बिथांमोनखौ बिथांमोनाबो जोंखौ मदद होफैदों नाथाय जोंनो 100 फिलाप नांगौ जोंहा बेवहाय दिनै 60 जन अर्थात 16सिम सफैबाय आरो सफैबावगोन होननानै आसा फारिनाय थाबाय आबौआ बेसेबां गोजोननाय मोनदों बा बेसेबां माबायदि मोनदों फोरमायना होदो दे आसा दिनैनि हाबाफारियाव आं जोबोद गोजोननाय मोनदों जेरैबायदि हांख्रायदों जोङो मोसाखावरि बिथांजोमोनाबो फैनानै मदद होफैदों स्टार्टिंनिफ्राय लास्ट इन्डिंसिम साक्सेस जागोन होननानै आसा फारिनाय थाबाय गोजोन्थों आरो जोंना माने जोंनि मिंमां हालामाव जोंनि नैबे गगामुख हालामाव 80थानिबो बांसिन गामि दङ दा जोङो गामि दरसेनिफ्राय 10 जन खरिबाबो बिराद बुरजा जायो नाथाय जोङो जोंनि डिस्ट्रिक्टआवहाय 259 जन जोंनिफ्राय हरनांगौ जोंनि डिस्ट्रिक्टनिफ्राय दा जों मोनसे सानदोंमोन जे जोंनि गगामुखआव 100 जन माबानिफ्राय सिमेन्ट सापरनिफ्राय 100 जन ओरैजाय जुनायथिं एसे खम दं नालाय जुनायथिंजाय जोङो 59 जनखौ जों बिदि मोनसे टारगेट लाना दंमोन दा जोंना इमान बर'नि मेजरिटि जोंनि बर' इमान माने गामि थासेयावबो जोंना नै गथ'फ्रा नायनो हागोन 60 जनल' दङ आरो बांसिन दुखुनांथावनासिना बेनो दे जोंना हौवासाफोरनि बिथोराव जों खाम दामग्रा जोङो डिस्ट्रिक्टनिफ्राय जों 10 जन हरनो हायो 10 जन हरनो हायोबा जोंनि गगामुखनिफ्राय जों मोनथाम जेनेबा जोंनि डिस्ट्रिक्टआवहाय मोनथाम जों जन रानदों नालाय जोंनि मोनसे जायगानिफ्राय जोङो खमावबाबो 3 जोङो खाम दामग्रा हरनो हायो दा नाथाय नायनो हागोन नै सासेल' फैदों होननानै सासेल'बा सिफुङावबो जों 7 हरनो हायो सिफुङाव 7बाबा जों जोंनिफ्राय जों 2 हरनो हायो दा जेनथेन जों सिफुङाव थोब्ले माब्लेबाबो जों 3 दङ सासेया उन्दै बैसोआ बारा जायाखै पारफेक्ट बे सेरजायाव जोङो 2 हरनाय डिस्ट्रिक्टनिफ्राय सेरजायाव 1 दङ बेखिनिया नाथाय जों खाम दामनायाव जों दिनैसिमहालागै नांगौ बायदि जों मानसि दिहुननो हायाखै आरो दा बेखौनो खावलायनाय नोंथांनि थुलुंगा राजा इउटुब चेनेलाव जायफोर नायगिरि जोंनि हालामनि बिथांमोनखौ जों वेलकाम खालामो माने सिगांथ' जोङो 2020निफ्राय आबौबो आरो आंबो नैबे जोंनि हालामाव जे जोंनि हारिमु बिथिङा बिराद गोदोसोना दंमोन माने बेफोरबायदि कृष्टि हान्जा गोमालांबायमोन आरो जों बेखौ फोथांना लाखिनो जोङो हारिमुखौ जों मोजां मोनो अब्लाबो जोङो फिल्म लाइननि नालाय जोंना एसे कमार्शियेल पारपसाव थाङो अब्लाबो जों कमार्शियेलबाबो जोङो नैबे हारिमु नैबे जिथु जोंनि कृष्टि हान्जा जों बेखौ जोंनि हारिमुखौ सिबिनाय बायदियै जोङो लांगासिनो दङ जों खिन्थु बै बेलेग मोनसे जोङो डिपार्टमेन्टसो बुंनो थाङोबा खिन्थु जों नैबे हारिमुखौ जोङो जोंनि हालामाव थांनानै थादों होननानै जोङो नाजागासिनो दं दिनै आबौआ नै फिल्म सावथुन मुलुगनि एडभाइजारबाबो दिनै हारिमुनि डिस्ट्रिक्टनि एडभाइजारबाबो दिनै नैबे आनसलिक लेभेलाव बिथाङाबो जोंनि आनसलिकआव जिथु मावथि हान्जा गैया माने जोंना मावफुं सोद्रोमा गैया बै हिसाबै आबौआ सासे सेन्ट्रेलनि मिरुनि बोसोनगिरिबाबो जोंनि आनसलिकआव माने गिदिंनानै माने मानसि लेंहैनाय सोरनोबा माने थाइसे थाइनै रां बुथुमनानै नैबे मावबादाखौ मावफुंनायाव बिराद माने खस्थ' खालामदों माने आबौआ दा हिसाबै साबायखर थाबाय आरो बोराय बैसोब्लाबो माने दिनैसिम माने गोसोआ माने ओरैबायदि गुदुं हारिमु बेलायाव नङा होमबा ओरैनो जोंहा दानि आफादगिरि बिथाङा बुंलांखाबाय नङा होमबा बिसोरना डिपार्टमेन्टआ सिनेमा लाइनसो नङा होमबा हारिमुआ नैबे आइडिया एसे बेलेग जायो नङा होमबा बेनि थाखाय आबौमोनखौ जोंहा बिक्रम फंबाय बिथांमोनखौ जोबोद साबायखर थाबाय जोंनि हालामनिफ्राय नङा होमबा गोजोननाय थाबाय गोजोन्थों
थ' लोगोफोर नोंथांमोन आं बेखिनिखौ देखायबाय नङा होमबा गासै खोथाफोरखौ जोंहा आफादगिरि बिथाङा ओमफ्राय जोंहा फोरमायबाय नङा होमब्ला जोंनि हालामाव बेबायदि रेडि जाबाय नोंथांमोननिहा माने गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव जोंनि आसामाव थानाय गासै डिस्ट्रिक्टनि बिथोराव माबायदि रेडि खालामदों माबायदि साखा फारा खालामदों नोंथांमोना एसे फोरमायनो कमेन्ट खालामना खोन्थाबानो जाबाय आरोना जोंनिया माने फार्स्ट टाइम दानि दैदेग बोथोरनिफ्रायबो लानानै फारसेथिं मानसिफ्रा माने गिबि खेब हिसाबै माने बारा इसेबां स्ट्रं ओंखारनो हायाखै आरोना नङाब्लाथ' गुबुन माने मेसें बोथोरफोरबा गोबां स्ट्रं ओंखारो आरोना नङाब्ला बेबायदिल' जाया फुरा नैबे फिल्डआ लोमजोबो आरोना बैसागुआव जों माने ओरैनो माबा खालामोब्ला मोसानाय कचिं होयोब्ला सेस नैबे फिल्डआनि लायोमोन नालाय लोमजोबो आरोना दिनैनि दिनाव माने बोथोर आरो माखासे खारननि थाखायबो माने बिसोरो जोंनि मोसाखावरि बिथांमोना माने एटेन्ड जाफैनो हायाखै आरोना नोंथांमोना बेखिनिखौ देखायबाय नोंथांमोना नायनानै माबायदि मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै गालांनो दाबाव आरोना आं बेखिनिखौनो नोंथांमोननो देखायबाय दिनै गासैनिसिमबो खनसे थेंक इउ फर वाचिं